हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर फरायसा बिथांमोना 2021 आरो 2022 बोसोराव ग्रेजुवेट फरायगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोननि थाखाय दा बावैसो आसाम सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननि सेराव जोबोरै मोजां खौरां आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों जे बुंदों प्रज्ञान भारती आसनिनि गेजेरजों बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो 1000 रां होनायनि खोथा फोसावनानै होदों स' बिदिब्ला बे रांखौ माबोरै होगोन बबेयाव होगोन आरो मा खालामनांगोन बेनि गासै प्रसेसखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांनानै होनाय बायदिब्ला जायफोर फरायसा बिथांमोना 2021 आरो 2022 बोसोराव ग्रेजुवेट थामहिनबा TDC खालामगासिनो दङ बैसोर बायदि फरायसा बिथांमोननो आसाम सरकारा 1000 रां होनायनि खोथा नोंथांमोननो दिनै फोरमायनानै होदों स' बिदिब्ला गासै आसामावनो 3,54,341 सा फरायसा बिथांमोननो बे रांखौ होगोन होननानै फोरमायनानै होदों स' जायफोर फरायसा बिथांमोनानो 2021 आरो 2022 आव TDC थामहिनबा ग्रेजुवेट खालामगासिनो दङ बैसोर फरायसा बिथांमोननो बिथांमोननि जे बेंक एकाउन्ट लिंक खालामखानानै दोननाय बेंक एकाउन्ट बिथांमोननो बे रांखौ बिजाब बायनो थाखाय बे रांखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय 1000 रां सोनानै होगोन होननानै आसाम सरकारा दा बावैसो नोंथांमोननो फोरमायनानै होदों आरो बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखानि जे दासिमाव बेनि बेखौ एप्लाइ खालामनांगोन ना मा खालामनांगोन बेनि जेबो खौरां आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होआखै स' खालि फोरमायनानै होदों जे गासै साफ्रोम फरायसा बिथांमोननो 1000 रां बे रांखौ होनाय जागोन होननानैल' आसाम सरकारथिंजायनिफ्राय नोंथांमोननो दिनैनि फिसा भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि मायावबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।